फिसालानि गारायाबो हामाखै आरो नै लोगोफोर ओमफ्राय मैयायो डक्टरनाव लांदोंमोन ओमफ्राय डक्टरा नै इदि बे कालार फोनना हरदो आरो नै मुलियानो इयो ओमफ्राय कालार बायसा नुयो आरो सुलारि बायदि नुयो ओमफ्राय गासैयावबो फोनना हरदोंमोन खावसे गोमोरबाय आरो लोगोफोर ओमफ्राय गाराया एसे रानदो आरो इखो होनानै ओमफ्राय इदिनो मुलि हरदो फोननाय मुलि जानाय मुलि इदि हरदो आरो मैया डक्टर बेलेगनाव लांदोंमोन ओमफ्राय इदिनो आखुरियावबो देखायदोंमोन लोगोफोर आखुरिनि फोननायबो हरदोंमोन ओमफ्राय हामासै आरो बेजोंहाय ओमफ्राय डक्टरनाव आरो मैयायो गोदानै लांबावदो आरो बेफोरबायसा फोनना हरदो आरो इसे मोजां मोनदो खोमा लोगोफोर जि मोजां उन्दुदो आरो उन्दुनायावबो ओमफ्राय गेलेनायावबो डिस्टार्ब गैया आरो गेलेगासिनो हामलांबाथ' हामसिगौ लोगोफोर एकदमबारे बिदि खस्थ' मोनबाय आरो जोंफोर बिमायाबो आरो गावबो मोजां खस्थ' मोनबाय आरो बिराद लोगोफोर माइलाय बेखौनो खेफ्लाबाय गारायखौ खेफ्लानाङा आइदि होनोना ओइनो होनना ओइनो हायेन हाय होनदे होन अमा अमा अमासोनो नांगौ दांनायखौ इखौ जाना जिजि हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबाथाय साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय प्लिज अननानै ओमफ्राय दिनैयो नोंथांमोननो मा मा देखायलांनो हायो आङो नोंथांमोना नायलांबानो जाबाय संख्रै रं होनानै आरामसे मिलायनानै सान्दुङाव फोरानहरनोसै आरो दसे टाइम जारिजों ना जालायनोसैलाय लोगोफोरनो ओमफ्राय नाखौ बोराया सालबारिनिफ्राय लाबोबाय आरो ओमफ्राय इसे फोराननो होनानै रं ओमफ्राय संख्रि होखाना दोनबाय आरो ओमफ्राय नै जारिखौबो खाना लाबोबाय आरो सुखांबाय आङो ओमफ्राय मिजि मिजि हाना लाग्रोनोसै आङो लोगोफोर नाखौ एवना लाबाय आरो नै बाहेरावनो लोगोफोर ओमफ्राय अरदाबावनो एवबाय गेस गैया गेसा जोबना दं ओंखायनो अरदाबावनो गोलोमलायनाय एवबाय आरो नाखौ एवफ्रामलि एवनानै लाखाबाय आं लोगोफोर नै बाहेरावनो स्रां स्रां एवनोसै होननानै एवबाय न' सिङाव बांद्राय गरम जायो होननानै ओमफ्राय नै खावसे एवनानै लाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै आरो एवनो दंबावोसो नायाबो गोबांथार आरो लोगोफोर मानसि बुरजानि जानाय नालाय नाफोरखौबो गोबांथार लाबोयो आरो जोंहा ओमफ्राय नै एवनो दंबावो ओमफ्राय एवना लाबाय आरो ना एवफ्रामनायाबो जाबाय आंना नै गासिखौबो एवफ्रामजोबखांबाय ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय आरो गोज्जा जालायबाय अरावबाथाय बिदिनोहाय लोगोफोर अराबो बारा जायो दसेनो खामलायलाङो मायाबा भिडिअ बानायनायावनो ओमफ्राय नै लोगोफोर आं जारिखौ होना लाबाय आरो जारिखौ होनानै मोजां एवफ्रामनानै दै एसे होनानै लानोसै लोगोफोर जारिजों नाजों मोनबाय लोगोफोर ओंख्रिया नै आंना जि टेस्टि जाखाबाय बायसा मोनदां ओमफ्राय एसे साखिना नायनोसै र' संख्रि नांदोंना नाङाखै संख्रि नांदोंना नाङाखै साखिना नायनोसै लोगोफोर नै ओंख्रिखौ टेस्टि जादों लोगोफोर आं जारि ओंख्रिखौ बिराद गोथाव मोनजाखायो आरो मेजेरलु जानो बिराद मोजां मोनखायो आङो जारि रोसिखौ माने जारि ओंख्रिखौ बिराद गोथाव मोनजाखायो आङो ओंखायनो टेस्टियानो जादों होननांसिगोन ओमफ्राय ओंखामफोरा मोनखांबाय लोगोफोर एबार दा फिसाला थुखैनायनि आरो फिसालायाथ' दासान्दि बिराद गाराय जाना दंना लोगोफोर ओमफ्राय गारायखौ स्र' जाथो होननानै आङो दिनैयो एसे साबोनफोरजों स्र' लोबना होनो होननानै भाबिदों आरो खर'खौ लोबिया गोबावसै जाबाय ओमफ्राय बिदिनो गाइखेर साइखेर माबा माइरं साइरं होनानै थुलुंसि होनानै स्र' थुखैनोसै आरो लोगोफोर गारायाबो एसे रानबाय नालाय दिनैयो एबार थुखैनायनि फाला दाउ दुगैनोसै बाबा फिसाला सानैनि दुस्थ'खौ नायनाय लोगोफोर नै जिबायसा दुस्थ' आरो नै इखौ सोलायो लेथ्राखौ सोलायो इदि सोलायो लेथ्राखौ हे भगबान
सानैबो जिब्बायसा दुस्थ' नायनाय नै जाबाय बिजावजालि सासेनि आरो ओमफ्राय नैयो जोंहानि ओमफ्राय समान समान आरो समब्रा समब्रि इसोरो नै जानिया सानथाम गेदेर ओमफ्राय इयो सानथाम उन्दै आरो इदि सोलायो निसान जेजेना इदि सोलाया बिबैया दालिम लिना होदोंमोन दालिमखौना लाइ सिला खालामबाय इसोरो जाया इसोरो दुस्थ' मानैया माइरं गरबा ओमफ्राय थुलुंसि गांबा बिबार बारनै गाइखेर इसे होनानै थुखैनोसै आरो फिसालाखौ नै इसे स्र' जानाय बायदि गारायफोरा होदो थास' बिबारजों नामोन बाथोन ना खर' बाथोन एफ्लेनाय टेस्टि जाखादो थास' बिबार जाबाय थायो होनगोन ना थास' बिबारनि बिराद भिडिअ लाबाय थायो आं थास' बिबार जाया लोगोफोर ओमफ्राय नै दायो जमा ओंखाम जानोसै आरो आइयाबो जादो जों लारि जमा गासिबो जायो आरो जोंहा डेस्कबो गैया ओमफ्राय डाइनिंबो गैया दंबाबो आरो बहायनो हाया जा एसे गोबां मानसिया सोर सासेया डाइनिंआव जाजेननो जायो आरो लोगोफोर ओंखायनो जोंहा ज'हैनो जा बिजावजालि